सासे बड'लेण्ड फिसायनि अननाय मोनाबा माबायदि जागोन, उनावसो बुजिगोन आरोना। सिख्ला मानसिफ्रा जानला मोनला दा बुंखानो, हाबा जाबासो बुजिगोननो। आयु, माबायदि जागोनलै बै समावबा? गिलायलांबायसो आं दानिफ्रायनो। दिमागावहाय दस्रा साननानै हौवाखौ गारो आरोना। हौवाफोरनाव बिराद गोरोन्थि दं दै। हौवाफोर, नाथाय हौवाफोर, नोंसोरनाव बिराद दाय दंनो। गाव गावनि खिथुनि खिखौ एरख'ग्रो सिगां, बिनि उनाव मालायनि खिथुनि खिखौ एरख'हैबानो जाबाय। हिनजावफ्रा मानि थाखाय खारो? आयौ, मासे गियान गोनांलै। मानो माइ थानो लाबा? गड, माइ गड, मा इसिबां गियान गोनां मानसि! अबेयाव दंमोन, अबेयाव थाखुमानानै दंमोन इसिबां दिन? इसिबां दिननि उनाव दिनैसो ओंखारबाय बिदि गियान गोनां गोनां हिनजावफ्रा। हाबाय गियानानो मा होनो मेलेमाव भर्ति जाजोब्बाय आरोना बिथांमोननियाव। एकदमबारे मानसिफोरखौ गियान होलायनो हानाय बिदि गियान जाबाय बिथांमोननाव। ओंखारदों दै, बुजायनो नाजादो। मानो थाखुमाना थानायमोन बेखौ नायग्रोबाव आरोबाव। होननानै दानि जुगाव खामायनानै जानो बयहाबो हायो दा, हिनजावबाबो हायो, हौवाबाबो हायो। नाथाय बेबायदि साननानैनो हिनजावफ्रा दा खारो आरो खायफा खायफा हौवाफ्रा। हिनजावफोराबो खामानि मावनानै जानो हायो, हौवाफ्राबो खामानि मावनानै जानो हायो होननानै खारोनो। हिनजावफोरा खामानि मावनानै जानो होननानै खारा मादै, हिनजावफोरा माबा माबि बिजनेससो खालामो, बिनि थाखायसो खारो। लाला। होद, नोंथाङा थार बाथ्राखौ बुंबायलै। खिन्थु सिख्लाफोर लानानै बेरायबायनोसै, जेरै नोंबो मोनसे समाव जादोंमोन ना, मालाय हिनजाव गोनांखा हौवाजों लोंनानै बामखांजानानै बिसिनायाव फुथुहैनाय। हिनजावनि दिमागावहाय दस्रा साननानै हौवाखौ गारो आरोना। नाथाय हौवाफोरनाव बिराद गोरोन्थि दं दै। हौवाफोर, नाथाय हौवाफोर, नोंसोरनाव बिराद दाय दंनो। बेखौ अननांगौबो आरो गावनि हिनजावखौ गारनानै बेजों थांनांगौबो आरो बेजोंनो उल्था हौवाफोरखौसो दाय होबावबाय, हौवाफोरखौसो बिराद गोरोन्थि दाय दङ होननानै बुंबावबाय। एसेबां गोबाव अबाव थाखुमाना थानाय, आं बेखौसो दा नांगौ।